माखासे जोंनि मानसिफ्रा दाबो जेलाव दङ बिसोरखौ जों बरनथारनांगोन दा जोङो बेवहाय इलेक्सन गेलेनायावल' अख्रा खालामनानै बै इश्यूसफोरखौ जों आदाय खालामना लानो हायाब्ला जोंहा हारियानो खहा जायो मोनसे खोथाखौ बुङाबा गोरोन्थि जागोन एनडिबिनि जि केस उइथड्र खालामनाय रिहेबिलिटेसन बे गासैखौबो लानानै जोंनि सरकारनिफ्राय डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथां जोंनि इएम रन्जित बसुमतारी बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे कमिटि दानानै होदों आरो बे कमिटिया खननैसो मिटिं जालांबाय जे केस उइथड्र खालामनाय रिहेबिलिटेसन खालामनाय बे गासैखौबो लानानै लिडारफोरखौ जेलनिफ्राय बरननाय बे खामानिफ्रा मोनसे स्पिडआव बियो सोलिगासिनो दङ Chairman of the UNLF and a descendant of the Manipur royal family plans to mobilize the Manipuris by proposing a solution that he knows Delhi will not accept. सोखनाय नासयनाय सुथुरनि इनाय खान्थिखौ जारिमिन मोनथायखौ लानानै दाय गैयै सुबुंनि सायाव इनाय अनागारियै बुथारग्लुंनाया बिमा हारिखौ जिनाहारि खालामनाया थुलुंगा होबाय आंखौ बुहुमनि सुबुंनो दिन्थिनो बर' माहारिनि उदांस्रिखौ थुलुंगा होबाय आंखौ बुहुमनि सुबुंनो दिन्थिनो बर' माहारिनि उदांस्रिखौ सोर गोसो जायो सैनिक स्कुलनि खोथा बड'लेण्डआव जे सैनिक स्कुल जानो गोनां बिनि प्रप'जेलखौबो जों दैथायहरबाय दा बे माखासे खामानिया सिङाव सोलिगासिनो दङ बिनि अनगायै जोङो फरायसाफोरनि जिखिनि सुजुग सुबिदा होनांगौ बेखौ अलरेडि जों फोसावबाय PhD निफ्राय लानानै गासैनोबो फरायसाफोरनो बेग होनाय साइकेल होनाय बे स्किमाबो अलरेडि जागायबाय जौ फानना जाग्रा बन फानना जाग्रा बिथांमोननो माखासे रां अनसुंथाइ होगोन होननानै बुंदोंमोन आरो बे स्किमा अलरेडि पास जानानै बिनि राङाबो जमा जानानै दङ माखासेनो होनायबो जाबाय आरो इलेक्सननि उनाव माखासेनो बेखौ कन्टिनिउ होनाय जागोन सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 रां होनायनि खोथा जों फोसावदोंमोन आरो बेखौ जोङो टेकआप खालामनानै NRLM निफ्राय 4,700 जि जोंहा सेल्फ हेल्प ग्रुप दङ बिथांमोननो 50,000 करि होनाय जाबाय आरो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय एडिशनेल जोङो WPT फान्डनिफ्राय एडिशनेल जोङो 30,000 करि होनानै बिथांमोननो 80,000 करि रां बे सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा मोननायनि लामायाव थांगासिनो दङ माखासेया अलरेडि मोनबाय आरो बेनिफिसारि माखासे जों सायख'दों बन फानग्रा जौ फानग्रा बिथांमोनाबो थाबैनो फैसाखौ मोनगोन दा आबादारिफोरनि थाखाय गुबैयै जोङो मोनसे स्किम पास खालामना लाबाय अलरेडि माखासे ब्लगाव सहैबाय फार्म मेसिनारि बेंक होननानै जेखौ बुङो कास्टम हायारिं सेन्टार दा बेवहाय जोङो माने 33 ब्लक दङ जोंहा बड'लेण्ड ओनसोलाव आरो बिनिनो गासैबो ब्लकआवनो गंनै गंथाम ट्रेक्टर पावार टिलार माइ हाग्रा मेसिन माइ गायग्रा मेसिन बे गासैखौबो जोङो ब्लकआव होनायनि थाखाय थिक खालामदों आरो बियो माखासे ब्लकआव अलरेडि सहैबाय दा बेखौ बिनि थाखायनो लानाय जादों जे जोंहा आबादारिफ्रा हाया खमायलांबाय आरो मोसौबो गैया गोबाङानो हालेवनो ट्रेक्टरबो गैया दा नंखायनो बिथांमोना हा थासेयावबो
बिगाथाम बिगाब्रै हा थासेयावबो जिखिनि आबादनि भेलुखौ मोननांगौ एबा आबादखौ मोननांगौ बेखौ मोना दा नंखायनो फ्रि जेला नोङो ट्रेक्टर गासैबो मेसिनारिसफोरखौ मोनगोन अब्ला बिथाङा थाबैनो गावनो हारसिङैनो मावना लानो हागोन आरो बे खामानिफ्रा मोजाङैनो जाफुंगोन बर' रावनिखौ अलरेडि मिथिबाय अफिसियेल एसोसिएट अफिसियेल राव जाबाय बर' कसारि काउन्सिला दाजाबाय कार्बि आंलंनि हिल स्टेटासनि थाखाय आं बावैसो अमित शाह बिथांखौ लोगो हमना फैदों आरो बिथाङा एसुरेन्स होदों कि थाबैनो कार्बि आंलं हिल स्टेटास बिलखौ पास खालामगोन होननानै आरो बेखौ स्पेसियेलि जोङो नांगासिनो दङ दा नंखायनो दिनैनि समाव बेराफारसेथिं मोनसे खोथाखौ बुङाबा गोरोन्थि जागोन एनडिएफबिनि जि केस उइथड्र खालामनाय रिहेबिलिटेसन बे गासैखौबो लानानै जोंनि सरकारनिफ्राय डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथां जोंनि इएम रन्जित बसुमतारी बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे कमिटि दानानै होदों आरो बे कमिटिया खननैसो मिटिं जालांबाय जे केस उइथड्र खालामनाय रिहेबिलिटेसन खालामनाय बे गासैखौबो लानानै लिडारफोरखौ जेलनिफ्राय बरननाय बे खामानिफ्रा मोनसे स्पिडआव बियो सोलिगासिनो दङ आरो बेनो थांनानै हाइकर्टआव लास्ट पर्यायाव एसे थाबथानानै दङ बे जाबाय स्पेसियेल कर्ट जायफोरा अलरेडि कनभिक्टेड जाबाय बिसोरनि केसफोरखौ उइथड्र खालामनो थाखाय एबा बे केसफोरखौ डिजल्भ खालामनो थाखाय माखासे स्पेसियेल कर्टबो गायसननो थाखाय सरकारा थांखि लादों आरो बेखौ थांखि लाहोनाय जादों दा नंखायनो बिटिआर गोरोबथाया जोंनि थाखाय जोबोद मोनसे मोजां गोरोबथा सोरबा बेखौ सोंखारिदों नाथाय बे गोरोबथायाव बर' हारिनि 30-40 बोसोर नांबोनाय जेंनाखौ मोनसे फिनिशिंआव लाबोनानै इयुननि लामा हान्थिनांगौनि थाखाय एसे स्र' खालामना लानायनि थाखाय बे बिटिआर गोरोबथाया जोबोद मोनसे मोजां गोरोबथा आरो बेखौ जोङो मोनसे दफा लांनानै नायोब्ला बेवहाय गोबां दङ दिनै डिसिआ जोंनि आखायाव फैबाय एसपिफ्रा जोङो बिसोरखौ ट्रेन्सफार पस्टिं खालामनो हानाय जाबाय डिआइजि जों मोनबाय आरो 280 आर्टिकेल 280 डाइरेक्ट फान्डिं बेयो पार्लियामेन्टआव फैनायनि मोनसे लामायाव दंगासिनो दङ दा बेफोरखौ नायनानै जों बुंनो हायो एकर्ड इमप्लिमेन्टेसना जोबोद स्पिडआव जादों आरो गुबुन मोनसेया जाहैबाय जोंनि सरकारा मास मोननैयाव फैनायनि उनाव जोङो माखासे सिस्टेमखौ थिक खालामना लाबाय 17 बोसोराव जेबो सिस्टेम दङना गैयामोन रायजो राजाफ्रा मिथिगोन नाथाय आं सिस्टेमखौनो नुवाखै दा बै सिस्टेमफोरखौ अफिसारफ्रा जों जेला जिरायो लोगो बुंदों कि फाइनान्सियेल फ्ल'आ थिक जाया बेवहाय टेन्डारिं सिस्टेमफ्रा थिक जाया कुनु मोनसे जिनिसफ्रानो थिगै सोलियाखै दा बैफोरखौ खालामनायावनो नैबे मास मोनसेयाव इलेक्शन कोड अफ कन्डाक्ट नांबाय नाथाय जोङो गासैखौबो मोनसे स्ट्रिमलाइन खालामजोब्बाय इलेक्शननि उनावनो मोनफ्रोमबो हाबाया स्पिडआव मावजासिगोन आङो बेखौ दिनै बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों फोरमायनो सानो साबायखर थाबाय गोबां बाथ्रा फोरमायबाय बे समाव जोङो राजखान्थिनि माखासे जेंनाफोरनि सायाव सावरायगोन जोङो खौरां बिजोंफ्राव नुनो मोन्दों बिजेपिआबो बिटिआर हालामाव मासि लानानै बिसायख'थि गेलेगोन नोंथांमोना 9 थाल' मासि मोन्दों होननानै खौरां बिजोंफ्राव गोबां सावरायदों माबाफोर बुंनो गोनां दं नामा नोंथाङा बेवहाय मोनसे गिभ एन्ड टेक पलिसि जायो एलायन्स जानाय लोगोनो सिगांनि थासारिया जुदामोन दानि थासारिया जुदा जोंनि ओनसोलाव गुबुन हारिफ्रानि अनजिमायाबो गोबां दा बेवहाय गोरोबलायनानैसो जोङो खामानिफोरखौ मावनो गोनां जायो दा बेवहाय बर' हारिनि जाहाथे खुनु रोखोमनि खहा जाया बेखौ जों नोजोर बोदों आरो नैबे बिसायख'थिखौ बिसेसकय बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि थाखायसो जोङो गेलेदों आरो बे हिसाबै जिहेतु एनडिए गभर्नमेन्टआ दिल्लीयाव दङ आसामावबो बिजेपि गभर्नमेन्ट दङमोन आरो नेक्स्ट गभर्नमेन्टआबो फैनायनि मेक्सिमाम चान्स दङ दा नंखायनो जों बायदि हारियाव गोबां जेंना दङ जोंहा सोलोंथाइनि जेंना लाइमोनफोरनि साख्रि बाख्रिनि जेंना रांखान्थि जौगानायनि जेंना ओरै जोंहा माखासे केस उइथड्र खालामनायनिफ्राय लानानै गोबां जेंनाफोर दङ दा बेफोरखौ बोस्रांनो थाखाय जोङो एडभान्स बिथांमोनजों रायलायनानै जे नैबे इलेक्शनाव जोङो मोनसे गिभ एन्ड टेक पलिसिजों थांनानै बे सरकारखौ दानानै थाबैनो जोंहा गामि सोसननाय सनितपुर बिश्वनाथखौ जोंहा सोनानै लानांगौ दा बेफोरखौ लाजोबनानै जोङो गभर्नमेन्टजों सावरायनानै जोङो इलेक्शनखौ गेलेदों आरो इलेक्शनाव जोङो नंगौ दिनै जोंहा माखासे मेजर जायगा बेफोराव जोंनि मोजां बिजाथि दङमोन जोङो बिथांमोननो होनो हानाय जायाखिसै नाथाय 9टायाव जोङो डाइरेक्टलि जोंहा बिजाथि थागोन मासबादसिम लानानै दा बेखौ जोङो थाबैनो फोसावगोन बाकिखिनि सिटआव जोङो एडजास्टमेन्टआव सोलिदों नाथाय जोङो बिथांमोनखौ स्पष्ट बुंदों जे नेक्स्ट बिटिसि इलेक्शनाव बिथांमोना जेबो दखल होनो मोना जोंनि बायदिसो जोङो गेलेगोन जोंनि बायदि जों गासैखौबो खालामगोन आरो जोंनिया जेसेबां देरहाया मानो जोंनो नांगौ माने मिनिस्ट्रियाव जायगा होनांगोन आरो जोंनि जिफोर
एकर्डनि जि स्पिरिट बेखौ मेनटेन खालामनांगोन राज्य सभायाव जोंनो होनांगोन लक सभायाव जोंनो हगारना होनांगोन बै खोथाफोरखौ जोङो स्पष्ट रायज्लायजोबखानानै लादों आरो बिनि उनावनो नैबे इलेक्सनाव जोङो बाहागो लादों दा नंखायनो सोरबाया साननो हानाय कि बर' हारिनि गासैबो जिनिसखौ UPPLआ एबा बिसिनि टिमा कमप्रमाइज खालामबाय जों बेखौ कमप्रमाइज खालामनो नागिराखै नाथाय जोङो मोनसे गिभ एन्ड टेक पलिसिजों बर' हारिया जिहेतु 22,000 जेंना थानाय हारि बेवहाय जोङो अख्रा खालामनानै सोलिनो हायो नैखो नांगो दा नंखायनो 17 बोसोराव BPFनि समाव ना स्कुल प्रभिन्सियेलाइज जादोंमोन ना बबेबा मोनसे खामानिया मावजादोंमोन दा नंखायनो जोङो गिभ एन्ड टेक पलिसिजोंनो जोङो थांनानै जोंनि हारिनि जिखिनि जेंना बेखौ थाबैनो सुस्रांना लानायावसो जों गोसो होदों दा बिथांमोनजों जोङो रायलायदों कि बिश्वनाथ जिल्लानि जिखिनि गामि जोङो हाबनांगो सनितपुर जिल्लानि जिखिनि गामि हाबनांगो थिकाजुलिनिफ्राय लानानै राङापारा सतिया बै ओनसोलफोरखौ बिथांमोना दिनै जोंनियाव जाहाथे कुनु डिस्टार्ब होआ सोनायाव बे खोथाफोरखौ जोङो बिथांमोननो स्पष्ट बुंनाय जादों दा नंखायनो आं सानो नैबे बिसायख'थिखौ जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा बुजि मोनगोन कि जों जे हारिनि थाखायसो जोङो नैबे बिसायख'थिखौ गेलेदों बे बिसायख'थियाव जोंहा MLA मन्त्रि जानाया गिदिर टारगेट नङा बे बिसायख'थिनि गेजेरजों जोङो मोनसे मोजां एलाइनमेन्टआव थांनानै देरहानानै जोंनि इस्युखिनिखौ जोङो जेरैखि जाया सल्भ खालामनो हायो जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांना लानो हायो बेखौसो जोङो टारगेट लानानै खामानि मावदों UPPLनि मावथिफोरनि सायाव माबाफोर बुंनो गोनां दं नामा दिनैनि सानाव UPPLनि बिबानगिरिफोरनि स्पेसियेलि जेराव सिटफोरखौ गेलेनो हास्थायदोंमोन गोब्राब खस्थ' खालामनानै जोंनि मावथिफ्रा खामानि मावदोंमोन थांनाय BTC इलेक्सनाव आरो दाबो बिथांमोना मोनसे सिनसियारिटिखौ लानानै खामानि मावगासिनो दङ सोलिगासिनो दङ दा बै जायगाफ्राव जोंनि मानसिफ्रा केन्डिडेट लुबैदोंमोन नाथाय बै जायगाफ्रावबो जोङो देरहामारगोन ना देरहामारा बेवहायबो माखासे सन्देह दङ जिखिनि कोर सिट बेवहायथ' जोंहा गेलेथारनांगो किन्तु गोबां जायगा दङ जेराव देरहानायनि प्रस्पेक्टआ खम दङ दा बेवहाय आङो वार्कारफोरखौ एबा जोंनि लिडारफोरखौ बेखौनो बुंनो सानो जों लं टार्म साननांगो सर्ट टार्म साननो नाङा दिनै जोङो माखासे सिटुएसननि थाखाय जों गिभ एन्ड टेक खालामदों बेयो पार्मानेन्ट नङा जोङो इयुनाव जों बेफोर जायगाफ्राव जों आरो इलेक्सन गेलेबावगोन जों स्टेन्ड लानानै थांगोन दा नैबे समाव जिहेतु मोनसे जोंहा गिदिरथार जेंना दङ माखासे जोंनि मानसिफ्रा दाबो जेलाव दङ बिसोरखौ जों बरनथारनांगोन दा जोङो बेवहाय इलेक्सन गेलेनायावल' अख्रा खालामनानै बै इस्युसफोरखौ जों आदाय खालामना लानो हायाब्ला जोंहा हारियानो खहा जायो गामि सोसननाय गामि दानख'नायनि इस्यु दङ जोंहा दा माखासे मानसिफ्रा साज्रां गोसो लानानै खामानि मावदों साज्रां गोसो लानानै खोथा बुंदों नाथाय आङो UPPLनि साफ्रोमबो मावथि बिबानगिरिफोरखौ खावलायगोन जे बेफोर खोथाफोरखौ जाहाथे सिरियासलि लायो सानो आरो कुनु गोनो गोथो गैयाजासे जोङो मोनसे भिजन लानानै सोलायनायनि जि मोनसे गोनांथि बेखौ बयबो बुजिनो हाबाय हिसाबै मोनसे टारगेट लानानै जों खामानि मावनांगौ आरो मोननाय मोनैखौ लानानै जों बांद्राय सानबाय थायोबा बियो जोंनि थाखायनो खहा जागोन जिखिनिखौ मोनदों बेखौनो गोख्रों मावनानै जोङो जुदि 8 जन 9 जन जोंनि केन्डिडेटखौ देरहाहोनानै जोङो मन्थ्रिखौ लानानै एबा जोंनि जिखिनि एग्रिमेन्ट जानाय सिङाव बे पलिसिफोरखौ लानानै दावगालांनो हायोबा जोङो हारिनि थाखायबो ओनसोलनि थाखायबो गोबां खामानि मावनो हागोन बेखौ आङो फोथायो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया नोंथांखौ जातिखौ फानबाय होनना बुंगासिनो दङ नाथाय बिथाङा जे मुहाजुद होननाय मोनसे राजखान्थि दोलोआव एबा खौसेथि राजखान्थि हान्जायाव थांबाय माबाफोर बुंगोन नामा हाग्रामा महिलारि बिथांनि जि बाथ्रा बेयो गोदान नङा आं जेला एबसुनि आफादगिरि थायोमोन बै समावबो बिथाङा सानफ्रोमबो आंखौ बेखौनो बुङोमोन जाति फानबाय दालालि खालामदों बेपारि खालामदों बायदिसिना खोथाफोरखौ बिथाङा बुंबाय थायोमोन आरो बै समाव आङो बेखौनो सानोमोन जे एबसुनि आफादगिरि हिसाबै आंनि खामानि मावनाया बेबायदि जादों नामा माबाफोर मोनसे आङो गोरोन्थि मावनो थांदों नामा बा हारिया माबा मोनसे खहा जादों नामा बेखौ आङो बै समावबो सानोमोन दा नैबे समाव बिथाङा बुंखागोन राजखान्थियाव बिथाङाथ' गावनो बुंबाय जे गावहा सुबिदा बादि दा फारसेथिं आंखौ फानबाय होनबाय किन्तु गुबुन फारसेथिं गावहा सुबिदा बादि दा फाननायखौथ' रायजो राजाफ्रा नुगोन नाथाय सुबिदा बादिखौ रायजो राजाफ्रा गोबां समाव नुनाय नङा मा सुबिदा बिथाङा लाखमायो दा दिनैनि समाव नोंथाङा बयबो जों नुनो मोनदों मोनसे समाव बिथाङा कंग्रेसजों दङमोन दा मा जाखो मा जायाखै बै समनि हिसाबखौ रायजो राजाफोरनो होनो हायाखै BJPजों बिथाङा दङमोन थांनाय 5 बोसोराव BJPजों बिथाङा थाबाय दा कंग्रेस UDF BJP बयजोंबो बिथाङा टेस्ट खालामजोब्बाय आरो दिनै थांनानै मोनसे महा गठबन्धन मा होनो बेखौ मोनसे मर्चायाव बिथाङा हाबैदों दा बिथांनि जि राजखान्थि बिथाङा गावनि पावारखौ इनटेक्ट दोननो थाखाय जि गोसो बेखौनो मावो
जेरैबायदि पलिसि लानांगौ बेखौनो लायो दा बेवहाय खिन्थु रायजो राजाफ्रासो एखमबा गोनो गोथो जायो जे बिथाङा गावनि थाखाय सेल्फिश नेचार बा सेल्फिश साननायखौ लानानै खामानि मावनायखौनो एखमबा जों रायजो राजाया सानफ्लाङो जे जोंनि थाखायबो मावदों खोमा होननानै नाथाय हाग्रामा महिलारि बिथांनि जि साननाय हनाय मावनाय बेवहाय रावनिबो थाखाय गैया बेयाव जि दङ गावनि थाखायनो दङ दा बिथांनि बे साननाय हनायनिफ्राय जों उदां जानो हायाब्ला जों हारिखौ रैखाथि होनो हानाय नङा बिटिआर गभर्नमेन्टआव दाहार गालांदों बे दाहारा मानो जाखो मोनसे फिसा काउन्सिल बेवहाय जेबो रेभिनिउ गैया दा बेवहाय बिथाङा नांनायनि नाङैनि फैसाफोरखौ जानला मानला खरसा खालामनानै 2300 कोटी रां दाहार गालांबाय आरो जोंनि लाइमोनफोरखौ ओरैबायदि गाज्रि मोनसे थासारियाव बिथाङा दोनलांबाय कन्ट्रेक्चुएलानो जा बायदिसिनायानो जा फिक्स पेआवनो जा गोबां साख्रि सोनानै गालांबाय जाय साख्रिफोरखौ रेगुलार खालामनायनि सुबिदाखौनो दिनै नुनो मोनाखै बिथांमोननि उसुबिदाखौ लानानै आङो आसाम गभर्नमेन्टजों रायलायदों गोबांजोंनो रायलायदों दा बेवहाय नाथाय जोङो बेखौ सल्भ खालामनायनि लामाखौ दासिमबो बरनजोबनो हायाखै दा बेफोरबायदि माखासे सर्ट साइटेड आरो माखासे साज्रां साननाय खामानिफोरखौ हाग्रामा महिलारि बिथाङा मावलांदों नाथाय गोजोरनि थाखाय सास्टेनेबिलिटिनि थाखाय मोनसेबो खामानि बिथाङा मावलाङाखै दिनै बड'लेण्ड ओनसोलाव नायोबा नुगोन कि बेवहाय कुनु इन्डास्ट्रि गैया बेवहाय कुनु मोजां मार्केट प्लेस गैया बेवहाय कुनु एक्सपर्ट इम्पर्टनि कुनु स्कप गैया कुनु मोनसे युथफोरनि एमप्लयमेन्टनि थाखाय मोजां स्कप गैया मोजां इडुकेसनेल इन्स्टिट्यूशन गैया दा बेफोरखौ नायजोबोब्ला बिथाङा मोनसे भिजन लानानै मालाबाबो खामानि मावाखै मोनसे गुसुं गावनि बेनिफिटनि थाखायल' खामानिफोरखौ मावदों बर'नि जातीय संगठनफोरखौ एबा माखासे जिफोर आफादफोर दङ लेफ्ट राइट बिथाङा बाहायनो नाजाबोदों दा बैफोरखौ बिथाङा गोख्रोङै मदद होनानै मोजां खामानि मावलांनो थाखाय बिथाङा मालाबाबो नाजाबोआखै दा नंखायनो नैबे समाव हाग्रामा महिलारि बिथांनि जि खोथा बेखौ आं सोंखारिना बुंनो नागिराखै बिथाङा मोनसे गोलाव सम राजखान्थि मावबोबाय दा बर' हारिनि थाखाय जोङो बयबो साननाया मोजांसै थांनाय समाव जुदि गावनि थाखाय मावबायब्ला जथेस्थ' जाबाय दा नैबे समाव जुदि हारिनि थाखाय सानोबा इयुन जोलैनि थाखाय सानोबा जोंनि सोलोंथाइ रांखान्थि समाजखान्थि जौगानायनि थाखाय सानोब्ला मोजां जागोन होननानै आङो बे समाव सानो बिटिआरनि बायजोआव थानाय थागिबि बर' सुबुंफोर आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि सायाव जे फैबाय थानाय बिसायख'थिखौ लानानै माबाफोर बुंनो गोनां दं नामा गुबैयैनो आङो कंग्रेचुलेसन होनो नागिरो बर' कसारि वेलफेयार काउन्सिल एबा बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय गासैबो बर' फिसाफोरनिसिम बड'लेण्ड सोमावसारनाया 1987 मायथाइयाव जेला जागायदोंमोन बै समनिफ्रायनो बाहेरानि बर'फ्राबो सेक्रिफाइस खालामबोदों एनडिबिनि मुभमेन्टआव सेक्रिफाइस खालामदों बिएलटिनि मुभमेन्टआव सेक्रिफाइस खालामदों आरो बर'नि रमान हांखोनि मुभमेन्टआव सेक्रिफाइस खालामदों दा बे गासैबो गोलाव सम जि सेक्रिफाइस खालामनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो आन्दलनाव बाहागो लानाय बैनिफ्राय बिथांमोना जेबो रोखोमनि एचिभमेन्ट मोनाखैमोन दा फैयै UBPO होननाय आफाद मोनसे जोनोम जाबाय बिथांमोनाबो दाबिबाय एबसुआबो दाबिबाय बे गासैबो दाबिजोबनाय एबा ज' खालामनानै थांनाय बिटिआर एकर्डनिजों लोगोसे बर' कसारि वेलफेयार काउन्सिला जानानै थांबाय आरो दा अलरेडि बेवहाय चिफ महरै मिनेश्वर बसुमतारी बिथां एक्स-बिएलटिमोन आरो गोबाव सम बर'नि सोमावसारनायाव बाहागो लाबोनायमोन बिथाङा चिफ महरै बिबान मोनबाय आरो बेजों लोगोसे जोंहा रमिय' नार्जारी जाय एबसुनि गोलाव सम आफादगिरिमोन दैदेनगिरिमोन लेङाइ आफादगिरिमोन बायदिसिना बिबानाव थाबोबाय बिथाङा दिनै बेवहाय डिपुटि चिफ महरै बाहागो लानो खाबु मोनबाय दा बियो जोबोद गिदिर मोनसे एचिभमेन्ट दा बेजोंनो जोंहा बाहेरायाव थानाय बर'फोरनि खौसेथिखौ जोङो लाबोनांगोन आरो बे बर'नि जिखिनि जोंहा बर' फिसाफोर दङ बिथांमोननि जौगानाय रांखान्थि समाजखान्थि हारिमु जौगानाय बिनि खामानिखौ मावनांगोन आरो गुबैयै बड'फाया बुंलांनाय बायदिनो बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनानै गेरेमसा हारि दानायनि जि सिमांमोन बेखौ मोगथां महर होनो थाखाय मोनसे समाव बड'लेण्ड रायजो बिदोंमोन उदियासल बिदोंमोन आरो बेजों लोगोसे खोला फारसे थानाय जोंनि ट्राइबेल मानसिफोरनि थाखाय नीलाचल हिल्स अट'नमास काउन्सिल बिदोंमोन आरो कार्बि आंलंनि बर' फिसाफोरनि ST हिल्सखौ माने बिबाय थानाय जादोंमोन दा दिनै बर' कसारि काउन्सिल जाबाय बिटिआर जाबाय आरो नाथाय मोनसेल' थालांबाय कार्बि आंलंनि बर'फोरनि जेंनाया दा नैबे खनसेयाव जोङो जिहेतु गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ जोङो BTC एकर्डआवबो बे क्ल'जआ दङमोन बिटिआर एकर्डआवबो दङ दा जों बयबो लोगो नांनानै गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ नारसिननानै जोङो जेरैखि जाया खम समनि गेजेरावनो कार्बि आंलंनि जेंनाखौ फोजोबनांगौ आरो जेखौ मोननो हाबाय आं बेखौनो खावलायो जागायजेननायनिफ्रायनो जोंहा BKWC नि दैदेनगिरिफ्रा
बेखौ बोरैहाय प्रपारलि लांनो हायो आरो बोरैहाय माने बै ओनसोलनि जोंहा गोरिब गुन्द्रा जोंनि बर' फिसाफोर जायफोरनिखि गोबां खस्थ' खालामनानै दिनै संसार जादों बैसोरखौ खौसे खालामनानै जौगाहोनानै लांनायाव बिथांमोना जाहाथे खामानि मावो आं बेखौ खावलायो आरो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय बिथांमोननिसिम अराय सम जोंनि मददआ थागोन जोंनि सापर्टआ थागोन दा बेखौ आङो बे समाव फोसावो आरो रायजो राजाफोरखौ खौसे जानानै BKWCखौ गोख्रों खालामनो थाखाय हाबा मावनो आङो बे समाव खावलायो सरकार दानाया जोंनि थाखाय गोनांथिमोन मानोना 17 बोसोराव BPFनि जि सरकार बेवहाय खुनु पलिसिनि खोथा गैयामोन नोंथाङा नायबानो जाबाय जे पलिसि गैयाबा गभर्नमेन्ट मोनसेया थानायजों गैयैजों समान माने जास्ट गभर्नमेन्टनिफ्राय फैबाय थाखाया बेखौ रानबाय आधा जाबाय बेखौल' खालामबाय थानो थाखाय जोंनो एसेबां गिदिर मोनसे सेटआपनि गोनांथि थाया दा एसेबां गिदिर मोनसे एरेन्जमेन्ट एसेबां गिदिर मोनसे सेटआप एसेबां गिदिर मोनसे गभर्नमेन्ट थानानै बे ओनसोलनि सुबुं माहारिनि जौगानायनि थाखाय आरो गुबुनखौ सानाब्लाबो बर' माहारि जौगानायनि थाखाय जुदि प्लान पलिसि कुनु स्ट्रेटेजि गैयाब्ला अब्ला बे माहारिया कुनुदिन जौगानाय नङा दा बे पलिसिखौ लाबोनो थाखायनो आंहा गोसो गैयामोनब्लाबो जोंनि टीमाव थानाय दायो गबिन्द बसुमतारी बिथाङाबो राजखान्थियाव बारा इन्ट्रेस्ट गैयामोन जों गोबां समाव खोनानो मोन्दों फेरेंगा बिथाङाबो इन्ट्रेस्ट गैयामोन बेबायदि गोबां मानसि इन्ट्रेस्ट गैयामोनब्लाबो जों फैनानै बाहागो लादों आरो दिनै जों सरकारखौ सामलायदों आरो सरकार सामलायनानै जों बेखौनो नोजोर होदों कि खम समनि गेजेरावनो बोरैहाय हारिखौ दाफुंनो हायो बोरैहाय हारिखौ गोख्रों खालामनो हायो आरो BPFनियाव जिहेतु कुनु प्लान पलिसि स्ट्रेटेजि मिशन भिजन गैयामोन बेखौ थाबैनो बर' हारियाव लाबोनांगोन आरो बर' हारि आरो गभर्नमेन्ट बिनि गेजेराव मोनसे सोमोन्दो दानांगोन दा नैबे मास मोननैयाव जों हास्लाबाखै इलेक्शननि उनाव जेरै जोङो दा गुबुन हारिनि आफादफोरजों सावरायदों आरो जों बे मास मोननैनि गेजेरावबो CITआव जोङो बर' थुनलाइ आफादनिफ्राय लानानै बर'नि गासैबो आफादखौ जों लिंनानै सावरायदों आरो बे सावरायनाया जाबाय पलिसि मेटाराव जे जों मा मावनांगौ सरकारा मा मावनांगौ सरकारजों आरो जोंनि माहारि आफादजों सोमोन्दोआ बोरै जानांगौ बेखौ लानानै जों सावरायदों आरो नैबे इलेक्शन थांनायनि उनाव जोङो 100% जोंनि जि सरकार बेखौ जोङो आइ आफा रायजो राजानिसिम लानानै थांगोन जाहाथे गोरिब गुन्द्रानिफ्राय लानानै बयनिबो थाखाय बे सरकारा माबा मोनसे मावनो हायो सरकारखौ सरकार हिसाबै जुदायै दोनबाय थायोब्ला बे रावनिबो जेबो बेनिफिट जानाय नङा दा नंखायनो BPFआ जुदि पावाराव फैफिननायमोनब्ला 17 बोसोर जेरै सामलायदो बेबायदिनो सामलायफिनगौमोन बेवहाय जास्ट मोनसे सरकार थागौमोन बेवहाय चिफ थागौमोन डिपुटि चिफ थागौमोन EMGM दङ होननानै जोङो गौरब खालामनो हागौमोन दा बेनि अनगायै जेबो गैया बेवहाय कुनु प्लेनिं पलिसि मा जागोन मा जाया बिनि कुनु खोथाखौनो रायजो राजाफ्रा मिथियाखै दा नंखायनो नैबे समाव जोङो दिनै गासैबो सेटआप जिहेतु दंखायो बेखौ रायजो राजाफोरनिसिम लांनानै जे बे BTR बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनखौ इयुननि जौगासार बर' माहारि दानायनि मोनसे लामा हिसाबै जों बेखौ बाहायलांनो थाखाय UPPL हान्जाया जोङो थियारि जादों